फरायसुलि नोंथांमोन आरो रायजो राजाफोर बे समावहाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे समाव बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिदों आरो बे समाव जोङो हाबाफारिखौ मावफुंनो आखायाव लादों। दा बे समावहाय बेवहाय बाहागो लाफैनो हानाय मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ श्रीजुत प्रमद बर' बिथांखौ नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होनो आं खावलायदों आरो जोंनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो लादों आरो लोगो लोगो इंलेण्ड एकाडेमिनिफ्राय बे समाव आङो बरायनो थाखाय खावलायदों आरो लोगोसे जोंनि क'क्राझार दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायनो खावलायदों आरो लोगो लोगोनो बिथांखौ आङो बड'फानि मुसुखायाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। Gracias. आरो सारखौ आं बे समावहाय फरायसाफोरनो फंनैसो हामलायथि होनो थाखाय आं खावलायदों। खोनानाय नंला आरो फंनैसो बेसाद गुबुननिबो दं टाउननि बर'बो माइगा माबा बयनिसिमबो खुलुमनाय जाबाय। दिनै बे बड'फानि चिल्ड्रेन पार्कआव बड'फानो बिबार बावनाय हाबाफारियाव जाफैनो हानाय एबसुनि बिबानगिरि बिथांमोन लोगोसे बे हाबाफारिखौ दैदेननाय एबसुनि क'क्राझार जिल्लानि बोसोनगिरि बिथां आरो गासैबो फरायसा फंबाय बिनानावमोन आङो बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननायखौ बे समाव बावहरबाय। आङो बयनिसिमबो साबायखर बावदों। फुंबिलिनि समाव खस्थ' खालामनानै बेवहाय बयबो बाहागो लाफैदों। आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। दिनैनि सानाव जोङो मोनसे गोदान गभर्नमेन्ट दानो थांगासिनो दङ आरो बे गभर्नमेन्टआ बयनिबो जागोन। बियो सोरबा दैदेनगिरिनि गभर्नमेन्ट नङा, बियो रायजो राजानि गभर्नमेन्ट आरो गोलाव सम हारिनि जेफोर जेंनाफोरखौ लानानै जोङो मोगा मोगि जाबोनांदोंमोन। गभर्नमेन्टआव जिरायनायनि उनाव बे मोनफ्रोमबो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जों खामानि मावगोन। आङो फरायसा फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो खावलायनो सानदों, जोंनि माहारिनि इयुना नोंथांमोननि सायावनो सोनारनानै दङ आरो माहारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि खालामनांगौब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे गेरेमसा माहारि दानायनि बिबान होलांदों, मोनसे जौगासार माहारि दानायनि, आरो बेखौ मावफुंनो थाखाय जोंनि साफ्रोमबो फरायसाया गोग्गो फरायसा जानांगोन, गुन गोनां सोलोंथाइ लानांगोन आरो फरायनायजों लोगोसे जोंनि जे मावनांगौ खामानिफोरखौ जोङो गुबुन गुबुन हारि दानायनि, समाज जौगानायनि आरो गावबा गावनि केरियार दानायनि गुबुन गुबुन खामानि मावनांगौफोरखौ जों अराय सम गोसोआव लाखिनांगोन आरो गोसोआव लाखिनानै साफ्रोमबो जुदि खस्थ' खालामोबा, हार्ड वार्क खालामोबा अब्ला जोङो गावनि जिउआवबो जाफुंसार जागोन, हारियाबो जाफुंसार जानो हागोन। जोङो मालाबाबो गिभ आप खालामनाङा, नागारनाङा। जोंनि जिउआव गोबां रोखोमनि चेलेन्ज फैयो, गोबां रोखोमनि थासारि फैयो। बे थासारिखौ जोङो मालाबाबो नागारनानै खारनो नाङा।
जेला सोरबा सासेया गावनि मावनो लानाय खामानिखौ आद्रा नागारनानै खारो अब्लानो खामानिया जाफुङा आरो खामानिया जाफुङाबा जोंनि जिउआवबो साक्सेस जाया आरो लोगोसे जोंनि जि माहारि ससाइटिखौ लानानै जि एजेन्डा बेवहायबो जोङो साक्सेस जानाय नङा दा ओंखायनो जोङो दिनैसिम थांनाय 25 बोसोर जुजिनानै मावनानै बे लेभेलाव फैदों आरो दिनै राजखान्थियाव फैनानै जोंनि एजेन्डायानो जाबाय मोनसे जौगासार माहारि दानाय जोंनि ओनसोलखौ जौगाहोनाय आरो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोंनि जेंना जेंसिखौ फोजोबनानै मोजां मोनसे उदाङै संसार जानो हानाय मोनसे समाज दानाय आं फरायसा लोगोफोरखौ खावलायबावदों जे जायखिजाया समावनो फरायसाफोरनि थाखाय जोंनि गभर्नमेन्ट जिरायनायनि उनावनो जोङो माखासे मिस कल होनाय नाम्बार होगोन सेपारेटलि फरायसाफोरनि थाखाय जायखिजाया जेंना फरायसाफ्रा जायोबा मिस कल होनो हागोन आरो लोगो लोगो फरायसाफोरखौ जोङो कन्टेक्ट खालामनाय जागोन थाखो 10निफ्राय लानानै इउनिभार्सिटिसिम गासैबो फरायसाफोरखौ काउन्सिलिं खालामनाय जागोन मोजाङै फरायनांगोन आरो बोसोरसेनि गेजेरावनो जोङो टटेल फरायसाफोरखौ आइडेन्टिफाइ खालामगोन सोर डक्टर जानो सोर इन्जिनियार जानो सोर आर्मि अफिसार जानो सोर बिजनेस खालामनो सोर राजखान्थियाव थांनो आरो बे हिसाबै बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो बोसोरसेनि गेजेरावनो आइडेन्टिफाइ खालामनानै सेपारेटलि काउन्सिलिं खालामनानै 5 बोसोरनि गेजेराव जाहाथे जोंनि फरायनायनि गासैबो थासारिया सोलायजोबो बेखौ जोङो खालामनो नाजादों आरो बेवहाय फरायसाफ्रा क'पारेट खालामनांगोन जोङो जि सोलोंथाइखौ लाबाय थादों बेजों मुलुगनि मार्केटआव मुलुगनि जि दिनै बाजार दङ बेवहाय जोंहा दाम गैया जादों दा नंखायनो मुलुगनि मार्केटआ मा नागिरदों बै सोलोंथाइखौसो जों लानो हानांगोन बे गासैखौबो सोलायनायनि खामानि मावनायाव फरायसाफ्रा बयबो क'पारेट खालामनांगोन आं बेखौनो खावलायबाय बयबो गुसु मेलेमजों दावगालां गोसो होनानै फराय बिमा बिफाखौ मान हो आरो गावनि गाव आखल आखुखौ दानायाव गावनो गाव दायथ' ला आं बेखिनिखौनो खावलायनानै बड'फानो बिबार बावनाय बे हाबाफारियाव बड'फानि आदर्शआ अरायसम थांनानै थाथों बड'फानि सानथौ सानस्रियानो बुहुमाव बर'फोरखौ गेरेमसा हारि दानायाव अरायसम जोंखौ मदद होथों बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों गोजोननाय थाबाय बिथांनिसिम आरो बयनिसिम बे समावहाय हामलायथि जासिनानै बे हाबाफारिखौ बेयावनो फोजोबबाय आरो लोगो लोगो नोंथांमोनहा बयबो साफा बिबारखौ बावनानै हानांगोन बे गासैखौबो सोलायनायनि खामानि मावनायाव फरायसाफ्रा बयबो क'पारेट खालामनांगोन आं बेखौनो खावलायबाय बयबो गुसु मेलेमजों दावगालां गोसो होनानै फराय बिमा बिफाखौ मान हो आरो गावनि गाव आखल आखुखौ दानायाव गावनो गाव दायथ' ला आं बेखिनिखौनो खावलायनानै बड'फानो बिबार बावनाय बे हाबाफारियाव